हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननिफ्राय नोंथांमोना बे रिक्रुटमेन्टनि बागैनो गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन बे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलायदो आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सानफ्रोमबो नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ नैबेहाय होनदों 11 माबायाव ओंखारना फैदोंमोन जोंहा लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेहाय जोंहा बेहाय होननाय दंखायो नै डेट नै हियार बाय केन्सेल जादोंनो बे जोंहा माबाया सरि बे एप्लाइ माबाया सोलिखादोंमोननो जोंहा 11 आव सोलिदोंमोन होनदों नाथायबा जोंहा बेयो केन्सेल जाबायनो बे जायफोर बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन ना बिथांमोननिया माने केन्सेल जाबायनो 26 बे 6 2020 आव जोंहा बे माने हियार बाय केन्सेल जादोंनो ओमफ्राय दा बे केन्सेल जानानै जोंहा बे डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसन जोंहा दा बे एप्लिकेसन फर्मा गोदानै माने एप्लाइ अनलाइन सोलिफिनबाय आरो दिनैनिफ्राय नैबे होनदों नालाय 110 होनदों नालाय 110 माने दिनै 1 थारिख नालाय अक्ट'बरनि दिनैनिफ्राय मा होनदों अनलाइन एप्लाइ सोलिफिनबाय होनदों ओमफ्राय बेखौ बारा गोबाव लानाय जायाखै बन्द' खालामदोंनो जोंहा 7 अक्ट'बरावनो जोंहा बे अनलाइन एप्लाइआ जोबफैगोननो दिनै 1 थारिखनिफ्राय सोलिनानै अनलाइन एप्लाइआ जोंहा 7 थारिखआव जोबफैगोन होनदों अनलाइन एप्लाइआ जोंहा बे साख्रिनि नामानो जाहैबाय स्टाफ नार्स बे साख्रिनि नामानो जाबाय जोंहा स्टाफ नार्स बे डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननिफ्राय फैनाय साख्रिनि नामानो जाबाय स्टाफ नार्स जायनि नामखौ क्रिटिकेल केयारबो होननानै बुङो लोगोफोर नोंथांमोना दा क्वालिफिकेसना नांगोन ना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय एप्लाइआथ' जोंहा दिनैनिफ्रायनो सोलिखाबाय ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मा जानो नांगोन फरायनाया बिएससि नार्सारिं थानाय जानांगोन बिएससि नार्सारिं गैयाबाबो नोंथांमोननियाव जुदि जिएनएम नार्सारिं डिप्ल'मा दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे मेनसन खालामनाय दंखायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव मा नांगोन मिनिमाम 1 इयारनि वर्किं एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन आइसिइउआव नङाबा नोंथांनिया आइसिइउ नङाबा क्रिटिकेल केयार इउनिट जायखिजाया नोंथाङा बे मोनसेयाव 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंखादों आरो बेजों लोगोसे C नाम्बाराव होनदों हेभ रेजिस्टार विथ आसाम नार्सेस आरो बेहाय बुंखादों आरो नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे रेजिस्ट्रेसन थानाय जानांगोन आसाम नार्सेसआव अब्लासो नोंथांमोना स्टाफ नार्स बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोननो आरो बेजों लोगोसे जोंहा सेलारिखौबो मेनसन खालामनाय दङ लोगोफोर 14,000निफ्राय जागायगोन बे स्टाफ नार्स साख्रिनि सेलारिया 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम सेलारिया जाहैगोन होनना बे बुंखादों बेजों लोगोसे टटेल पस्टआ जोंहा गासै बेसेबां दंनो बे स्टाफ नार्सनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टखौबो मेनसन खालामनाय दंखायो 484 जोंहा गासै टटेल पस्ट दङनो लोगोफोर नोंथांमोना बेहाय नायनो हागोन नै टटेल पस्टआ मेनसन खालामखादों 484 बे स्टाफ नार्स साख्रिनि थाखाय गासै टटेल पस्टआ दङ बेजों लोगोसे जोंहा बे माखासे बे 484 साख्रिनि माखासे जेनेबा बाहागोआव रानदों आरो केटेगरि हिसाबै जेनेबा आनरिजार्भफोरनि थाखाय गासै बेसेबां दङनो 199 था दङनो होनदों बे स्टाफ नार्स साख्रिया ओमफ्राय जायफोर बिथांमोना ओबिसि बिथांमोननि थाखाय 131 जन दङ ओमफ्राय जायफोर बिथांमोना माने एससि बिथांमोननि थाखाय दङनो 34 जन ओमफ्राय जोङो जेनेबा बर'फोराथ' एसटिपि जायो नालाय बे एसटिपिफोरनि थाखाय दङनो जोंहा 48 था दङनो एसटिपिनि थाखाय ओमफ्राय जायफोर बिथांमोना एसटि8 जों बिलं खालामो बिथांमोननि थाखाय 24 जन पस्ट दङ ओमफ्राय जायफोर WES बिथांमोननि थाखाय 48 था पस्ट दङ ओमफ्राय PHनि थाखाय 20 था पस्ट दङ जोंहा दा बर'फोरनि थाखाय जा बर'फ्रा एबा एसटिपि नालाय एसटिपिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 48 था स्टाफ नार्सनि थाखाय जा साख्रिनि पस्ट दङनो एसटिपिनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय दा डिटेल्सै जा गासै जोंहा एसटिपिनि थाखाय दङनो 48 था पस्ट बेखौ नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हासिगोन जोंहा दिनैनिफ्राय एप्लाइ अनलाइन सोलिबाय लोगोफोर बेजों लोगोसे बे टार्म्स एन्ड कन्डिसन होनाय दं एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव माखासे दा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोननो एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनो नांगोन होनदों बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नैबे होनाय दंखायो लोगोफोर 2 कपि पासपोर्ट साइज कपिनि कालार साइजनि मोनसे फट'ग्राफ साइजनि माने पासपोर्ट साइज होनांगोननो मोननै पासपोर्ट साइज आपल'ड खालामनांगोननो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बेजों लोगोसे एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना जेनेबा एडमिट कार्डखौ होनो हागोननो मेट्रिकनिखौ नोंथांमोना एज प्रुफ हिसाबै आरो जुदि नोंथांनियाव बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथाङा बार्थ सार्टिफिकेटखौबो आपल'ड खालामनो हागोन होनदों बेजों लोगोसे नोंथांनि गासिबो अल मार्कशिटखौ होनांगोन मार्कशिट होनांगोन नोंथांनि मा एग्जाम पास जागोन नोंथाङा मार्कशिटखौ होजोबनो नांगोन होनना बे बुंदों C नाम्बाराव ओमफ्राय D नाम्बाराव जोंहा आसाम नार्सेस मेडविफ्स एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिल रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट मोनसे आसाम नार्सनि मोनसे नोंथांनियाव रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ नोंथाङाबो आपल'ड खालामना होबावनांगोन आरो बेजों लोगोसे
नोंथांनियाव जुदि कास्ट सार्टिफिकेट दङबा कास्ट सार्टिफिकेटखौबो होनो हागोन ना गैयाबाबो होआबाबो जागोन होननाय बे बुंदों बेहाय डिबाइं सार्टिफिकेट बेखौ नांलाया नोंथांमोननियाव गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना आरो बेहाय होनना बुंखादों इक'नमिकेलि उइकार सेक्सन बेखौ नोंथाङा जेनेबा दङबा नोंथाङा बेखौ होनांगोन ना पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट अफ आसाम नोंथाङा बेखौ होबानो जाबाय दङबा गैयाबा होआबाबो जागोन होननानै बेहाय बुंखादों नोंथांमोना दाना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन ना बेहाय अफिसियेल वेबसाइटआव थांबानो जाबाय आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों अनलाइन एप्लाइनि लिंकखौ आरो बेजों लोगोसे आङो नैबे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना चेक आउट खालामहैबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनो लोगोफोर नोंथांमोननि बे सर्ट इनफरमेसनखौ आं खोन्थाना हरबाय बेहाय आरो बारा गिदिर नटिफिकेसन होखायाखै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जेनेबा बे नटिफिकेसनखौबो नोंथांमोना आरोबाव खेनसे डाउनलड खालामनानै नायनो हागोन आं लिंकखौ होखादों भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनो लोगोफोर डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसननिफ्राय फैनाय साख्रिया नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा एबा इलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालामो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो माबाफोर नोंथांमोना कनफिउजन मोनदोंबा अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों लोगोफोर